हेलो गाइस गासैखौबो आंनि दिम्पिका एमडि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनानै थाबाय। आं दायो दंफैयो मा होनना बुङो जोंनि न' सेरनि माइ गायग्रा दुब्लियाव। बे माइ गायग्रा दुब्लियाव आं जास्ट दिनै मागो फोरबोनि बेरायनो फैदों। गाइस भिउसखौ नाय, ओरैबायदि समायना जादों, बोथोरा दोमैलु दोमैलु, सान्दुं गैया मा गैया, ओरैबायदि समायना। बे दा फोथारावनो जोंनिया मा होनना बुङो दा माइ दायो गैला नालाय गासैबो मोसौ मोसाखौ हगारनो हायो गाइस। मा होनना बुङो दोनदाल खायाबाबो जास्ट ओरैनो हगारनानै हायो। दा मोनानाय लोगो लोगो गासैबो मोसौफोरानो मा होनामो गावबा गाव न'आव थांगोन। ससे थांबावबानो आं गाइस नै हाजो मोनहैसिगोन। जास्ट 5 मिनिट्स। ओरैबायदि दिनै लुकिं बिउटिफुल जादों, सान्दुंबो गैया अखाबो गैया, दोमैलु दोमैलु। आरो गाइस बेहायनो आं मोनसे नोंथांमोननो गोनां खोथा फोसावनो होननानै सानदों। मा होनना बुङो दिनै जिथुनिखि सेरें बस्ति आरो पाम बस्तिनि गेजेराव दिनै आं जिथुनिखि थाबायनो होननानै फैदों, बे फैनाय जायगाखै बिथांमोननि मोनसे फांसन जानो थांगासिनो दं। बे फांसन जानो थांनाया मानि सोमोन्दै जागोन नाथाय आं बुंसोनो हानाय जायाखै। अब्लाबो जास्ट नोंथांमोननो गाइस दिनै स्टेज खागासिनो दं। बे स्टेज खानायखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। जाहाथे बिथांमोननि मेला जायोब्ला नोंथांमोना लकेसनखौ नायनानै फैनो हागोन आरोखि। दे गाइस नायनो हासिगौ। नै गाइस बैग्रि दंफांबो मोनलाय लांबाय आं, आरो सेरजोंनो लोगोसे बिथांमोननि जिथुनिखि पाम बस्ति आरो सेरजों थांलाय फैलाय जिथुनिखि जोंनि आसामजों थाङाब्लासिनो बिथांमोना मा होनना बुङो गावसोरनि बाउन्डारि दिनै बानायनो थांगासिनो। बे बानायनायनि जायगासिम आं मोनफैबाय आरोखि। नोंथांमोन आं देखायगासिनो, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। बारदो गाइस खोलो खोलो एसे एसे स्रो स्रो बेरायनो गाहाम जादों। आरो नै जोंना गारि फैगासिनो हरै बिथांमोननि जिथुनिखि नैबे आंनि उनखैजा नुहुरबाय थानाय जिथुनिखि कार फैनाय बियो पाम बस्तिनिफ्राय फैनानै दिनै खिजा सेरें थांगोन। आरो सेरें थांनानै जिथुनिखि ओरैनो मोनहैगोन, बे मोनहैनायाव बिथांमोननि मोनसे गिदिर फांसन जानो थांगासिनो गाइस। बेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। आं दा नोंथांमोनखौ दान्दिसेनि उनाव देखायलांगासिनो गाइस। आं देखायनो नागिरदों आंनि लोगोफोरा दा मा नागिरगासिनो बे हाजो खोलो खोलो बार बारनायाव आरो हाजोनि सेराव एसे रमान्टिक प्लेस जेसेखि ससके देखो रमान्टिक प्लेस होननानै बुङोब्ला मा होननानै सानो। ओरैबायदि स्रो स्रो बेरायनो गाहाम जादों बा मोजां जादों। आं नोंथांमोननो खोन्थागासिनो आंनि जिथुनिखि गामिनि लोगोफोरा दिनै बिथांमोना मा नागिरदों आं देखायहरगासिनो गाइस। बिथांमोना बैनि साब्रै साबासो मामा बैग्रि फिथाइ नागिरदोंना जादोंना माबादोंना गाइस। नै ओमफ्राय खिजा ओरै न' गोजा जाजोब्बाय आरो आंनि न'आ थाबोबाय हरै उनखैजा आसाम। आरो ओरै फैयै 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 फैनानै जाहैबाय नैखिजा नै अरुणाचल। नै गाइस सिखारिफोरा खाथियावनो दंफैसै आरो मा नागिरदों बिथांमोनखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना दै। बिथांमोना अखा एसे दोमैबाथाय देन्जार जालु जाला नागिरनायाव उस्ताद गोजा। बिथांमोना दा एन्जर बेफारि दै। नै नायना लाबानो जाबाय एन्जर बेफारि बिथांमोनखौ। आरो गाइस नै जोंना बुस्रिबानो मोनजायो फिथाइफोरखौ, नायनानै ला नै ख्रि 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 ख्रिनो ओरैबायदि सुबिदा। खननानैबो मोनजायो, नै आलाय सिलाय गोलैजोबनानै दं। आरो बेहायनो नै गोसोबायदि आलाय सिलाय हाजो बेरायनो फैनायाव मा जायो नोंथांमोननो आं देखायगासिनो, नायना लाबानो जाबाय। ये क्या चीज़ है भैया, ये क्या चीज़ है, इधर ऐसे ऐसे चलता है जैसे कि लड़का लड़की। बिथांमोना ओरै हरै थांबाय गावलांबाय, जिथुनिखि बिथांमोना ओरै थांनानै हरै मोनहैसिगोन आरो न'खैजा। आं आरो हरै थांनोसै जिथुनिखि नोंथांमोननो आं बुंदोंमोन ना बिथांमोननि फांसन जानो गोनां जायगाखौ देखायनो। नै गाइस गोमोनथार आरो बिराद गोदै गोदैथार नै गाइस जानोबा। नै गाइस मिनि सुइजारलेण्ड सिनारि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। मिनि सुइजारलेण्ड ओरै मिनि सुइजारलेण्ड सान हाबनो जाहैबाय हरैजा। आरो गाइस आं नोंथांमोननो जोंहा अबेयाव थास' गायो बारि बागान खालामो बेखौ नोंथांमोना खोन्थागासिनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा बेहायनो थास' बोसोरनै बोसोरथामसो मावखांबाय आरो बेनिफ्राय जों जायगा चेन्ज खालामबाय आरोखि दे। गाइस बेबायदि जायगायाव बेरायनो मोनोबा बेलेग फिलिं फैखायो आरोखि दे।
मानो होनना बुङोबा दसे रागा जोंनानै मायावबा फैदोंबाबो जास्ट हारसिङै नों बेबायदि जायगायाव हारसिं बेरायफैबा गोसोआ रिलेक्स मोनो आरोखि। जोंनि नैबे एरियायाव बा जोंनि जायगायाव मा होनना बुङो इमान टाउन सहर गिदिरथ' गैखाया, बेनिखायनो जों मा होनना बुङो नैबे हाग्रा सेर मानसि नालाय जों बेफोरदि हाग्रायावनो बेरायनानै गोसोखौ रिलेक्स खालामो आरो दै गाइस दै। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि टाउन सहराव थानानै बरिं मोनदोंबा आरो टाउन सहरनि बारहावाखौ नोंथांमोना माबायदि आरो जोंनि गामि भिलेजारिनि बारहावाया माबायदि नोंथांमोनाथ' मिथिखागौ। नै गाइस नोंथांमोना देखायगासिनो नै बेनोमोन जोंहानि जिथुनिखि थास' गायनाय जायगाया। दा थास' गायखांनानै बेहाय गासैयावबो मा होनना बुङो सिबिं फोदोंमोन आरोखि दै गाइस। नै दा सिबिंखौबो फोनानै हानानैबो बुस्रिजोबनानै खतम जाजोब्बाय। खतम जाखांनायनि उनाव दा गाबोननिफ्राय मा एन्थाब माइब्रानि आरो मा होनना बुङो लावदुम होखावनोसै आरो जानाया दै गाइस दै। नोंथांमोना नै नायना लाबानो जाबाय। आं थास' दांफैयोमोन गाइस नैबे दंफाङावनो आं जिरायोमोन आरो दै गाइस। नै मोजाङै देखायनोसै बे दंफाङा जेब्ला आं बे जायगायाव फैयोमोन फिसासोमोन, नाथाय नै आं दा हमख'लायनो हायि बायदि बिराद गिदिर जाबाय आरो ना। थाब थाब देरखायो मा होनना बुङो हाजो एरियानि जिथुनिखि दंफां बियो बिराद थाब थाब देरो आरो नै गाइस। नै बेखौ नुदों बेयो मा बुस्थु जोंहानि मामिया बेखौ बुथुमनानै गालांदों आरोखि दै गाइस। जै बन बिदि गथा गथा खालामो जों लासैनो साननैसोनि उनाव गारिजों लांफैसिगोन आरोखि। बेल' नङा आरो दंबावो गुबुन गुबुन जायगायाव जमा खालामनानै दोननाय। आरो नै बे सुमलि दंफाङाबो फिसामोन नाथाय देरबाय गिदिरानो जाबाय गाइस। नै मोनहैथारसिगोन आं गाइस नोंथांमोननो जिथुनिखि आं दानि बुंदोंमोन ना स्टेजनि खोथा जिथुनिखि पामबस्ति आरो सेरेंनि गेजेराव जानो गोनां जिथुनिखि बिथांमोननि कनफारेन्स नोंथांमोना देखायगासिनो गाइस। बेहायनो जायगाखौ मोनफैबाय आं बानायगासिनो आरोखि दा जास्ट माबागासिनो, नाथाय मानि बिखयै जागोन बेखौ आं दा बेनार सेनार नुथ'वाखै गाइस नोंथांमोननो देखायथ'नो थाखाय दे गाइस। नै गाइस नायना लाबानो जाबाय नोंथांमोना नैबे जिथुनिखि बेनारखौ नायनानै ला अब्लानो एसे एनै बुजिनो मोनगोन नोंथांमोना। बेयो जिथुनिखि गासैबो बेहाय मा जागोन आरोखि जिथुनिखि जानाय लोंनाय जिथुनिखि जों मम' चावमिन जाबायदि गोसो जानो नोंथांमोना जानो हागोन आरोखि दै गाइस। नै लकेसना मोजाङानो जिथुनिखि पाहार सेरनि खोथा मा होननानै बुंदों आरोखि दै। बेहाय बिथांमोननि जिथुनिखि सिंगार जिथुनिखि नाइट एक्जिकिउटिभ माबा मोनसे जागोन होननानै बुंदों। जास्ट आं मोजां मिथिनाय जायाखै गाइस। जिथिया आं आरो उनाव फैबावगोन बेहाय जुदि आरो बिथांमोननि मेन कमप्लिटलि जुदि बाउन्डारि होजोबनाय जायोबा आं नोंथांमोनजों मोजाङै देखायफैगोन आरो दै गाइस। गाइस बेरे हरैजा थांबा जोंनि बिथांमोननि सेरें बस्ति आरो हरैजा थाङोबा बिथांमोननि पाम बस्ति जानो गोनाङा बे मोननैनि गेजेराव जाहैगोन। आरो जानो गोनां जिथुनिखि मेन स्टेज नै बेहाय जागोन आरोखि गाइस। नायनानै लाबानो जाबाय लकेसना माबायदि आरोखि। जियानो हक आं गाइस नै दा आं न'आव थांनो जाहैबाय मा होनना बुङो सानाबो मोनाबाय। जिथुनिखि आं दा दान्दिसे आरो थांनानै दखानाव थाहैनो गोनां दंबावो आंहा। सासे उन्दै गथ' दोननानै फैथ'दों। गोबाव समबो जाबायमोन आं 2 बोसोरसो जाबायमोन जिथुनिखि नैबे हाजोखै आं बेरायफैया। नै गाइस दैमाया इदि बायदि जाहैबाय थाङै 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 बे दैमायानो जोंहानि न' सेरसिम मोनहैयो गाइस दै। गाइस नायदो बे दैमाखौ दा बोरै बारनो आं दाथ' बारनोबोथ' बारखानांगोन आथिं फिसिनो गोसो गैयामोन गाइस। अब्लाबो नायलांदो आं माबायदि बारगोन आरो दे नोंथांमोनहा गाइस। हानाय नङा दैमा थाबायदों गाइस। नै दैमा खांख्राइ एम्बु नागिरलांनोसै जिहेथु न'आव थांनाय जाबाय जेला खांख्राइ एम्बु नागिरनानै जाहाथे मोनाफ्राव बाथोन जानो मोनो गाइस। नै माथो दैयाबो आथिं आफाथालाबो लोमला गाइस। नै नायना लाबानो जाबाय ओरैबायदि फिसा दैमाफोराबो दुगैथाव जाया खिन्थु गाइस थब्ल'नोबो जाया हावखांनोबो जाया। लुकिं बिउटिफुल गाइस। नै बोथोर दोमैलु दोमैलु जादोंमोन दासो साना ओंखारदो गाइस। नै स्रां स्रां दासो जोंख्लाबलायनाय नांदो मोखाङाव गाइस। बेखिनियावनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय दे गाइस। थेंक इउ।